बिसायख'थिनि खालार फोसावनाय लोगो लोगोनो बिपिएफआ सानै बिजाथिनि मुंखौ फोसावगोन। नटिफिकेशनটো हक नटिफिकेशन होवार नेक्स्ट डे दुजन कैंडिडेटर नाम आमी डिक्लेयर करिम। लोकसभा बिसायख'थियाव बिपिएफआनो 100% देरहासार जागोन खाम्फा बरगयारी। 100% आमी जिकिम। बाक्सानि सालबारियाव दोलोनि बुथ कमिटिफोरजों सावरायनाय हाबाफारि। लोकसभा बिसायख'थिया गेजेराव साननैसोल'सै। गावबा गावनि दोलोखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। सालबारि बिपिएफ ब्लक कमिटिनि बानजायनायाव जिल्ला लाइमोन बिपिएफनि मावख'आव बुथ कमिटिजों सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों गाहाय आलासि महरै बिटिसिनि बरगय चिफ हाग्रामा महिलारिया। गोबां दोलोनि मावथि दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव सावरायमेला मोजाङै जानानै थाङो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिपिएफ दोलोनि बरगय डेपुटी चिफ खाम्फा बरगयारिया खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि बिसायख'थिनि बिजाथिनि फारिलाइनि मुंफोरा साननैनि गेजेरावनो थि खालामनानै फोसावनाय जासिगोन। क'क्राझार लोकसभा बियाबाव 99% बिपिएफ दोलोनि नेता कर्मीफोरा आंनि मुंखौनो बुंगासिनो दं। जों 100% देरहासार जागोन। जों जाखिनि नुनो मोन्दों बिटिसि ओनसोलाव गासै जाति जनगोष्ठीफोरानो दोलो बोलोयै ज' बिपिएफआव जगदान जाफैदों होनना खाम्फा बरगयारिया ओरैबायदि बुङो। कैंडिडेट्सा अति सोनकाले डिक्लेरेशन हब ई 2 दिनते हब माने तारीख तो दिया नाय आमार सिद्धांत होइसेले जे नटिफिकेशन तो हक नटिफिकेशन होवार नेक्स्ट डे दुजन कैंडिडेटर नाम आमी डिक्लेयर करिम। एको नाय कारण एको नाय आमी रखिछु जे नटिफिकेशन तो फार्स्ट हक नटिफिकेशन होवार लगे लगे डिक्लेयर हब এইখিনি 99% आमार बिपिएफ दलर नेता सकले मोर नामटो কৈ আছে 100% आमी जिकिम कारण एटिया जितु दिखा गल जिमानबर बिटिसि अञ्चলত धर्मावलम्बी आछे भाषा भाषी आछे जाति गोष्ठी आछे बड़ो मुस्लिम नेपाली राजबंशी बंगाली गारो आदिवासी राभा सरनिया आपनार मदाही सूत्रधर सकलोई दले बले ओलाई पेलाई এই एटियार सरकारोर प्रतारणा उत्तर দিব বিচাৰিছে আৰু বিপিএফ দলে অল্টাৰনেটিভ মানে এটা অপশন আছে পাৰ্টি গতিকে সেই বিপিএফ দলকে ভোট দি পেলাই জিকাই দিবৰ কাৰণে সকলোৱে সাজু হৈছে।